CRPजों आं सासे आथिं गावफायजानाय मानसि। नोंथांमोना सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ नुनानै निश्चय बुजिखादों बे भिडिअ एन्ट्रिआ मानि थाखाय एबा मानि सोमोन्दै आरो बे बिथाङा मानि खारनाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बिथाङा सासे CRPफोरजों आथिं गावफायजानाय मानसि मानो नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ नायोब्ला निश्चय फारि फारि बुजि मोनगोन आरो बिथाङा दिनै बबे खाबुखौ लानानै बे बाथ्राखौ बुंदों। दा बेल' नङा जि बेजों लोगोसे दङ बिटिआर हालामनि मानगोनां फरेस्ट मिनिस्टार EM रन्जित बसुमतारी बिथाङाबो माखासे फैबाय थानाय इलेक्शननि सोमोन्दै बा फैबाय थानाय MP इलेक्शननि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों। बाख्नायजाथाव अर्थात नरेन्द्र मदियानो नङा होमबा बिथाङानो NDA खौबो गायसननानै होनाय। दा बिनि सायावनो बिथांमोना मैया दाखालि बाइक रेलि लादोंमोन UPPL हान्जाया। बे UPPL हान्जाया बाइक रेलि लानाय समाव फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिनि भिडिअखौ सिगाङाव नायनानै लाग्रोनो हागोन। सिडनी बियाब LAC जि सिडनी बियाब बेवहाय मोनथाम हान्जाजों लानानै NDA नि गासै 9ता बाइक रेलि जोंहा दिनै दं। बे बाइक रेलिनि मेइन उद्देश्यआनो जादों थांनाय 17 बोसोराव BPFआ जोंनि गेजेराव जा गोरोबलायै खौसेथिखौ फोजोबनाय दाङाबाजि बायदिसिना पलिटिक्स खालामबोबाय बेफोरनिफ्राय जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बैफोर समाज बेरेखा हाबाफारिनिफ्राय जोङो समाजफोरखौ उद्धार खालामनो हाबाय। बेनिखायनो दिनैनि दिनाव NDA नि जानानै मानव गेदेर दिनैनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ 3 खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामनायनि थांखिजों जोंनि UPPL दोलोनि बिजाथि जयेन्द्र बसुमतारी बिथांखौ MP हिसाबै देरहासार होनायनि मिजिंजों दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय। BPFआ जोबस्रांनायनि लामायाव नङा जोबस्रांखाबायानो। MP इलेक्शनाव खाम्फा बरगयारिखौ BPFनि सानैसो मानसि बेखौ खुनुरुखुम रैखाथि होनायनि थांखिजों केन्डिडेट होदों। खाम्फाया जेनखानायखौ मिथिनानै हर गाबबाय थायो। बिनि रिपर्टआबो जोंनाव फैदों। दा मोनसे खोथाया स्पष्ट जे MP इलेक्शननि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव हाबसिगोन आरो बिथाङा 14 नं सिरांदुवार ब्लकनिफ्राय UPPL नि जानानै MCL गेलेगोन। दाथ' नोंथांमोना निश्चय रन्जित बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों निश्चय मिथि मोनबाय एबा बुजि मोनबाय नङा होमबा। दिनै बाथ्राया साननो थाङोब्ला जेथिंबो सहज एबा जेथिंबो गोरलै नंगौ। रन्जित बसुमतारी बिथां बुंनाय बाथ्राफ्राबो सैथोबो जानो हागौ एबा असैथोबो जानो हागौ। जोंहा बिनि सायावनो जोङो डिसकास खालामनो गोनां जायो। मानो होननानै बुङोब्ला बिथां फेरेंगा बसुमतारीया NDA नि जिथुनाखि गायसनगिरि बिथां नरेन्द्र मदिमोनखौ बिटिआर सरकारखौ दानानै हरनायनि थाखाय बा बिटिआरखौ हरनायनि खारनाव बिथांखौ जोङो साबायखर होनांगौ। बे जों साफ्रोमबो बर'फोरनि दायथ'। दा बेखायनो जोंहा बेखौ एथ'ग्राब खर' सानांगौ गोनांथि गैया। नाथाय बिथांमोना बाइक रेलि लानायजों लोगोसे खाम्फा बरगयारिखौ MP इलेक्शनाव जेनखागोनखौ मिथिनानै हरनि समाव गाबबाय थायो होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव बुंदों। आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला BPFनिफ्रायनो माखासे बा खाम्फा बरगयारिनि मानसिफ्रानो बिथांमोननो खौरांखौ हरदों। नाथाय सोर बे बाथ्राया थारैनो सैथो ना असैथो? आरो बिथां फेरेंगा बसुमतारीया बुंनाय बायदिब्ला MP इलेक्शन जोबनायनि उनावनो खाम्फा बरगयारिया UPPLआव जबदान जासिगोन एबा जयनिं जासिगोन। दा बे बाथ्राया नंगौना नङा? आंसो नुहुरदों एबा आं सानदों। नोंथांमोना रायजोफ्रा मा सानदों आं बेखौ मिथिया। आंनि मोन्दांथियाव दा बर्थमान रन्जित बसुमतारीनि मोखाङा मानो सोमबाबा जागासिनो दङ एबा मानो मोखां सोम बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव ओंखारगासिनो दङ। बिथां फेरेंगा बसुमतारीया निश्चय गाव जेनगोनखौ रोखा बेयाव हमदांनो हाखाबाय एबा मिथिखाबाय। बेखायनो बिथाङा बाथ्राखौ उल्था खालामनानैबो बुंनो जानो हागौ। बिथाङानो बोरैबाबा MP इलेक्शन जोबनायनि उनाव BPF हान्जायाव बारस्लायनोबो हानाय। बे माने बिथांमोननि सिंजों सिं माखासे पार्सनेल खोथा थायो बेखौ जोङो गासिबो मिथिजोबा। नाथाय उननि समाव जोङो नुलांबाय थागोन सोर बबेथिं बारमारो आरो सोर बबेथिं थामारो नङा होमबा। बेखायनो जोंहा बेखौ एसेबां माने बुंनांगौ गोनांथि गैया। नाथाय दायो जि रन्जित बसुमतारी बिथाङा फरेस्ट मिनिस्टार जानानै पाब्लिकनि सायाव गोरिब गुन्द्रानि सायाव मा थिरांथा लागासिनो दङ एबा UPPL सरकारा मा थांखि लागासिनो दङ जे बे भट मोखाङावबो गावसिनि गाज्रि खामानिखौ एबा गाज्रि गावसिनि मावथायखौ देखायगासिनो दङ। नोंथांमोना निश्चय बै पाब्लिक बिथाङा गाव मा बाथ्रा बुंदों नोंसोर बेखौ निश्चय बुजि मोनगोन एबा मिथिगोन। बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बे सिगाङाव आङो भिडिअ स्किप होनायनि भिडिअआनो जाहैबाय क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय उल्थाफानि एरियायाव
UPPLआनो बुंनांसिगोन जोङो रनजित बसुमतारीनि दैदेननायाव मैया दाख्लैसो एबेक्सन खालामबावदों उल्थाफानि एरियायाव अब्ला दा बे भट मोखाङाव मानसिफोरखौ नों आं गोरिब गुन्द्राखौ अनसायनो नागारै बोजबनो नागारै जोगारोब्ला नेवसिब्ला जागोन नामा दिनै बिथांमोना गावसोरनो रोखा फोरमान होनानै लाबाय जि जोंनि आखला बेबायदि जोंनि खामानिया बेबायदि होननानै दिनैनि दिनाव बिथांमोना रायजो राजा एबा पाब्लिकनि सिगाङाव रोखा फोरमानखौ दिन्थिना लादों नोंथांमोना बुजिनो नाजा रायजोफोर दिनैनि दिनाव जोङो गैयिनि खारनावसो जों हादानाव हाबनो गोनां जायो बिथांमोना बारे बारे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ हाग्रानि बिफां लाइफांखौ जों दानफायाखै नाथाय एवस्रांदों जों हाग्राखौ नंगौ बे सियर नाथाय हाग्रानि बिफां लाइफांखौ फरेस्टफ्रानो गासिबो साफा खालामखादों सोरखौबा दंफां हाहोनानै हमनानै लांफ्ला होबाय फैसाखौबो होला गावसोर ओरैजाय सिंजों जानोसै बेफोरबायदि माखासे गोबां रायजो राजाफ्रा खोथा बुंगासिनो दङ अब्ला जोङो बुजिनोबा मा बाखि दंबावो बुजिनो जोंहा मा बाखि दंबावो दिनैनि दिनाव आइजो माहारिनि गाननाय जोमनायफोरखौ सावनानै बेफोरबायदि सिलिंखार खालामनायनि मा मोन्थाय दंबावो UPPL सरकारासो बेफोरबायदि खामानिखौ मावनायनिथ' जेबो मोन्थाय गैलामोन दिनै UPPL सरकारा जिथु बिटिआरनि गेजेरजों गोजोन थासारिखौ लाबोबायब्ला गोजोन शक्तिखौ लाबोबायब्ला दिनैनि दिनाव आइजो माहारिया मानि थाखाय बेफोरबायदि गोदाव सोराव फरेस्टफोरजों हमनानै लांजालायनाय जाखो माब्रैहाय बेफोरबायदि हमनानै लांजालायनाय जाखो हौवाफोरखौसो हमनानै लांनाय खोनादोंमोन जोङो इलेक्शननि टाइमाव नाथाय दिनैनि दिनाव जोङो UPPLनि आमोलाव आइजोफोरखौनो जोङो हमनानै लांनाय नुबाय बेफोर माब्रै साननो गोनां माब्रै जाथावखो बेफोरो जों जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों मा बै आइजो माहारिफोरनि गाननाय जोमनायखौ सावनानै आइजो माहारिया लंथङै थानांगौ नामा आइजो माहारिफोरा लंथङै थानांगौ UPPL सरकारनि आमोलाव आइजो माहारिया लंथङै थानानै खामानि दामानि मावनानै जानांसिगौ नामा लाजिनाय गैला नामा UPPL सरकारा प्रमद बर' नोंथांखौ बेसेबां बारे बारे बुंनांगौ जाखो बुंनो जोंहा खुगायावनो राव गैलिया नोंथाङा एसे लाजिनांसिगौ बे आइजोफोरा हमजानाय आइजोफोरा जि जोम सावजानायफ्रा आङो मोनसे खोथा बुंनि लाजिनानै जेबो लाब गैया दानि जुगाव जोंहा आइजोफ्रा मोनसे खामानि माव जै थानानिफ्राय गलांनाय लोगो लोगो नोंथांमोना लंथङै प्रमद बर'नि न' धरनाय थां लंथङै मा सानो बे साला लाजिनाय दंना गैया बे बर' बिमानि सायाव मान सनमान होननाय गैया नामा दिनैनि दिनाव बिथांमोननि गाननाय जोमनायखौ सावजोबबाय बिथांमोना माखौ गानना थागोन नोंसोर हरगोन नामा बिथांमोननो गाननाय जोमनाय नोंसोर हरगोन UPPL सरकारा प्रमद बर' सारा नोंथाङा हरगोन नामा बिथांमोननो गाननाय जोमनायखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ नोंथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामना लाबोबाय जेला एकर्डखौ लानानै फैबाय जेला जोबोद गोजोनथाव बाख्नायथाव जों बेखौ सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ नाथाय सान्थियै सोलिलांनो नाजादो गोरोबलायनानै सोलिलांनो नाजादो जोङो गावजों गाव बिदा फंबाय बेफोरबायदि एना एनि जानो नाङा गावनि हारिखौ एथ'ग्रामानि नाख्रेबनाङा नोंगौ उल्थाफानि एरियायावथ' गोबां गुबुन जाथिबो दङना दिनै गुबुन जाथिखौ मावनो नागारो दिनै बर'खौल' मारै नायख्ल'ख्ल'नो थिख'खौ मावगासिनो दङ गुबुन जाथिखौ मानो मावफानो हायाखै मानो मावफानो हायाखै नोंथांमोना हाया गुबुन जाथिखौ मावनो मानोना नोंथाङाबो सासे गुबुन हारिनिनो सुबुंखा नंगौना नङा नोंथांनि फेमिलियानो गुबुन हारि जाबाय जेब्ला नोंथाङाबो गुबुन हारिखा बे सियरखा नोंथाङा सिदा सिदि हेमन्त बिश्व शर्मानि BJP सरकारनि एकदमबारे थोंजोङै सासे सुबुंखा बेखायनो आं बारा गोबाव बुंलिया रायजोफोर नोंथांमोना बै जोंहा इलेक्शन खालामजानाय बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना दुखुनांथाव बाथ्राखौ खोनासंनानै बुजिनानै लादो आरो कमेन्ट सेक्सननि गेजेराव नोंथांमोना मोजाङै मोजां कमेन्ट हरदो जों बेयाव दंफां गैयिखाय जों हा गैजायिखाय जों लुना थाफैदोंमोन नाथाय जोंखौ अयथासार बानायबाय गासैबो हिनजावफोरनि दख'ना प्लास्टिक दै माबा ओंखाम संना जाग्रा गासैबो दाख्रेबजोब्बाय दाखालिबो दाख्रेबफैदों आरो दिनैबो दाख्रेबफैबाय ओमफ्राय गावसोरनो दंफाङा गावसोरनो फयै लांखायो होमब्लाबो जोंखौसो दाय होयो जोंखौ दानफायदों होननानै नाथाय जों दंफां गिदिर गिदिरखौ दानफायाखै लांदां हाखौसो जों लादों खेथि मावना जानो होननानै होमब्ला जोंनि फेरेंगा सारा जोंखौ मानो एथ' अयथासार बानायहरखो जों बर' फिसा नङामोन नामा जों बिथांनो भट होआखैमोन नामा बिथांखौ देरहाहोनानै जोंखौ आलाय सिलाय खालामब्ला जागोन नामा बिथां सारा बेबायदि खालामनो नाङामोन जोंनि फेरेंगा सारा जों बिराद दुखु मोनबाय मानो होनब्ला जोंनि बे फिसा फिसौ दं हा थुबासि गैया जों फरेस्टनि हा जेनेबा ट्राइबेलनि हा होननायखायसो जों लांदां नुनायखाय मावना जानो हाबदोंमोन नाथाय जोंखौ माइरं दैरं गासैबो नस्थ' खालामबाय जों माखौ संना जानो माखौ न' लुना थानो जोङो बिथाङा गोदो होनदोंमोन जों बर' हारिखौ नायगोन जों नायगोन होनदोंमोन नाथाय मिनिस्टार जानानै जोंखौ नायनो जेथे दाउ अमा बायदि बानायबाय जोंखौ जों मानसि नङामोन नामा फेरेंगा साराबो मानसि सासे अब्ला जोंखौ माब्रै बिमा बिफा गैजायै बायदि दाउ अमा बायदि बानायखो हाग्रानि जुनाराखौसो बांसिन अनबाय मानसिखौ अनाखै दे फेरेंगा सारा
ओमफ्राय जेब्ला भट नांगौ अब्ला जोङो भट नांगौ होनो जों भटखौ होयो बिथांनो अब्ला जोंखौ इसेबो नायफिननो गोसो गैला आरो दंफांफ्रालाय जों गावसिनि फरेस्टफोरानो फानफानै जायो ओमफ्राय बेखौ जोंखौ दानफायनो होननानै जोंखौ नाम खाथायो जों बिफांखौ दानफायाखै खिन्थु फरेस्टारफ्रानो फानफानै जायो घुस जायो कन्टेक्ट खालामबाय उमुक दिनाव हा ओमफ्राय लांखांलासो नागिरबाय थिबाय दंफाङा लांग'जोबबाय ओमफ्राय फैसाया द्लुद नाजावना लाबाय बेबायदि खालामो जों नुजोबबाय गासिबो जों अब्ला जोङो बे हाग्रा एवनाय हिसाबै जोंहा दाय गोदोनिफ्राय सेंग्रा समावबो जों थै होबाय आन्दलनावबो जों ओंखारबाय आं आथिं गावफायजादों फरेस्ट माबाजों CRPजों आं सासे आथिं गावफायजानाय मानसि 14 मास आंखौ सिकित्सा खालामनांदों आंनि न' बां थेर बेथेर जाजोबदों गैया आंहा जेबो लाइ लथ्र हा हु आरो नै प्रमद बर'नि दिनावबो जों थै फसरदों आसिनि थै जोंखौ बिजि आसियाव थुयै थैखौ फसर होदों लेखायाव अब्ला मा जाखो जोङो थै फसरनाया अब्ला जों आनि थानि जोङो गोदाव सोराव जानांगौ नामा सरकारा जोङो थाइसेबो फैसा होआखै जोङो सरकारा लुन फैसा होयोब्ला जोंबो बेबायदि हायाव थाफैयामोन हा हु होयोमोनब्ला जों थाफैयामोन अब्ला सरकारा जोंखौ बिराद अन्याय भाबै नासयबाय दस्रा हारिखौ हनै थादों दस्रा हारिया ग्रोद ग्रोद दंजोबो जोंनि बर' हारिखौल' नासयबाय थाफैयो जोंनि खाथियाव दं दस्रा हारिया नाय नोंथांमोना नायफैनो हागोन बेसेबां न'खर दं बिटिआरआवबो गोजोन सुक्ति जाबाय गैया माथो जेबो मोनाखै जोंलाय जेबो गैया बिटिआर मोननाय लोगो लोगो बर'आ सान्ति जाबाय अभाबनि दिन गैला होनबाय बहाथो अभाब रासिनसो अभाब रासिनसो खस्थ' फिसा फिसौ नासयबाय जोंखौ हाजासे फिसा ओंखाम मोनजाया दै मोनलोङा बेबायदि नासयला जों हागोन नामा सहायनो बेनिखायनो सारमोना एसे बर' हारिखौ अनखांनानै मोजाङै नायला मोजां जासिगौ गैयिफोरखौ बेसे आनि थानि खालामबावनो सरकार जानानै